हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामि आरो सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै दंफैयो नै मन्दिरनि नामखौनो बावगारलायबाय। स' नोंथांमोना नायलांबाय था इन्टारेस्टेड बा आं भिडिअखौ जोबजासिम। नै लोगोफोर गयथा फैदों जोङो बेरायनो थांनो राम मन्दिराव। जायगाफोरा नै जि मोजां मोजांखा। आयौ सब Nggak deh. Pagod lagil. Pagod laga nai. Pagod lagi mur. Pagod lag sih? Sampai bayi besi bagapani nau. Kau ni jangan jaga di labu kai bamu jangan saya arena. Isi kosto jai beri entah mana fine pada. Jangan lagi ya. Ayo aja bawa. Guys, sampai जोङो मन्दिराव नायलांबाय थानो थांगोन जों भिडिअखौ भिउआर डेन्जार हिटखासन भिउआर डेन्जार हिटखासन तमामखन थ' डेन्जार हिटखा भिउआ साथाबो बेगबो मानसि चलो लेट्स गो भीमा शंकर मंदिर देखो स्टार्ट ना माले बेथिंनिफ्राय फैदोंमोन जों दहैयो मिथिया बिराद मोजांथार आरोना जायगाया एकदमबारे हाजो जिं जिंखा बिराद बरिया समायना जायगा माने
बरिया निजोम एकदम गोसोखौ बिराद मोजां नांलायलायदो आरो फैनानै माने जायगाया बिराद थान्दा आरो मोजांथार नालाय बेनिखायनो स' नोंथांमोना सोरबाफोर खाथिब्ला बेयाव फैबानो जाबाय गरसुक नोंथांमोनाबो सोरबा गोसोब्ला फैबानो जाबाय आरोना बिराद मोजां जायगाखा मन्दिरा ओरैनो आरो बिराद निजोम जायगा आरोना एकदमबारे साइलेन्ट ओमफ्राय थान्दा आराम गोसोफोरखौ मोजां मोनलायलायदों ¿Qué va a ser? ¿Más fácil que? Más fácil. Así es, ¿Qué era de hacer? Más. Babu foto lo bajana na? Foto lo bajana na? Dada. Mostly, wah, mana masih dengan naps degree aja nih. Ini masih kita. Panas ya, thora posisi. Nah, jauh. Iya. Đấy dương thẳng nó vậy. Let's go. Pani lagi lapis. Apa bu? Rasul? Leng dari ya. और महाबली नोय और मन से कोन पानी खाई दीचा बारानो बारसे बारनैल' दोङो मेंना फैनानै दसे जिरायबाय र' नैबे जिरायग्रा रुम हाय हेल' हाय गरदि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे जोंनि चेनेलखौबो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो दासिमबो जाय बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ दिनै भिडिअआ बेसिमावनो